पहिलानो हामबाय मारियो मीडिया फ्रेंड्स रखनो तिनिनि जॉइनिंग प्रोग्राम हाय जॉइनिंग खायफागा 54 families नि 208 voters बरकनो जों तिप्रा मथानि इंगै तिप्रा सानि जबा खायतनिबो बरकनो खाबाय खुबाय नामसको बरक जेकुनु पार्टीनि फायदुं आइडियोलॉजी कतरबा पुइला नाहार मुंसे कतरबा बरक आ नाहार मुंनो खा फुरजागै फायमानि बागै बेलायखे हामबाय मारियो बरकनो पाइफ्लाया हामबाय तामनि हिंकाय फ्यूचर जनरेशन नि बागै कक सानाय बो पार्टी तंसिके तिप्रा मथा पार्टी कैसानो तंसियो आसे गोबांमा जाया खाजागै दंगो जाया साजागै दंगो केबो कक थाइजाबो साइमेया जों साफोरगै जोंनो साया जाया साव फिया जों जिनि साथाय जों सावै थानाय जिनि जबा जों खाय थानाय तामनि हिंकाय दिनै जों चुप खांखाय दिनै जों पावर दंगो हनै जों दिनै गभर्नमेन्ट दंगो हनै जों खरांथि सायांगै थांखांखाय जिनि फ्यूचर जनरेशन जिनि तिप्रासा जिनि ऊपर ताई विश्वास खायानाय आमबागिनो बरकनो जों जिनि ओ जबाबो लगेर फैमा बागै बेलाय बेलायखे हामबाय साथाय कैसा बक्सा लुकरक मानथाय सप्तायनो मान या इंगन किरजागै फाइनाल मुसुं थानो फाइमे आंगै जंनाय रंनो तामो साकलाम बरकनो आं कैसा सिम्पल कक सानाय निनि मानथाय नोंनावै पायदि फिया निनि थिनां बर सगैनाय आबो नासिगै नों पार्टीनो सिलेक्ट खायदि तामनि हिंकाय ननो तिनि टक मा साबाय ननो फालनाय राबार चारा फांसाबाय ननो फालनाय निनि फ्यूचर नि बसानि भविष्यत नों राबार चारा फांसाबाय फालमानि क्लायो टक सा मा साबाय फालमानि क्लायो आमबगै बरकनि थानि नरकनि थ्रुतै आनि कयमु नरक निजेनि दफा निजेनि बसाबुतैनि फ्यूचर न राबार चारा बाय टक सा मा साबाय ता फालदि आबो निन मानथाय नों मानाय नआबो निनि आइन निनि मानथाय तामन नरक आबो सिना थांदि